हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि krishmanarzary इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै लोगोफोरा आंनि भिडिअखौ जायफोरा गोदानै नुदों अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव जायफोरा गोसो दङ इन्ट्रेस्ट दङ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां नंबाबो नङाबाबो आंनि भिडिअआथ' ओरैनोबाबो मोजां जाखाया मानो होनोब्ला आं दासो गोदान चेनेल खुलिनानै आङो गोदान इउटुबार जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना बानायनायानो भिडिअ बानायनायानो जाखाया ओरैनो आबां जाबां जानला मोनलासो खालामो लोगोफोर आङो अब्लाबो जायफोरा गोसो दङ जायफोरा नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोरा आङो मानि थाखाय भिडिअखौ बानायदों नोंथांमोना मिथियाखै जानांगौना बेनिखायनो आं एसे फोरमायना होनि दिनै जोंहायो फार्स्ट दिनै दुब्लियावहायो खोथिया फुजेनदों आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो खोथिया फुनायावहायो आइमोन थांदों आरो खोथिया फुनो बेवहाय आङो एसे सा लाना थांनो नागिरदों साजों लोगोसे फिथा सावनानै लाना थांफानो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै साननानै फैलायबाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै दायो आङो रेडि जाबाय फिथा सावनो थाखाय नै फिथाखौबो आङो नै मैयानि बायदिनो माबा रेडि खालामना लाखाबाय सेस गासैखौबो ओमफ्राय आङो नै दायो रेफिन होनोसै रेफिन रेफिनखौ होनानै लाबाय लोगोफोर आङो नै रेफिनखौ आं दायो होनानै लाबाय ओमफ्राय एसे दुंग्रोथोंसै रेफिना हायो आङो सावा नंदोंमोन फिथाखौहाय सावा नंदोंमोन आङो लोगोफोर ओमफ्राय दुब्लियाव थानाय नालाय ओमफ्राय दा बिसोरथ' एसे बुरजा हायागौ मानि फैनाय नङा ना ओंखाम उखैबाबो जेनेबा ओंखाम उखैनो थाखाय आं एसे लाना थांनो नागिरदों थाव जाबाथ' ओरैनोबाबो गेस्टिकसो जाखायो आंथ' एसे जाबानो गेस्टिक जाखायो आरोना माने उजार फैबाय थाखायो थावनि बुस्थु जाबाथाय आरो अब्लाबो जायो आं एसे एनैखौहायो ओमफ्राय बिसोरनो आङो लाना थांनो होननानै गोसो जानानै ओमफ्राय दा न'आवनो सौखानाय दंमोन नालाय अन गुन्दैया बेनिखायनो आङो लानानै थांनो होनना गोसो जानानै बानायबाय आङो नाबायबो ओमफ्राय सब रेडि खालामना लाखाबाय दायो टाइमा खैथा जाखो 11:50 जाबाय ओमफ्राय दा आङो फिथाखौ सावनानै साहाखौबो फुदुंखाबाय नालाय फिथाखौ सावनानै दायो आं लानानै थांनोसै लोगोफोर आं थावाना दायो दुंथ'वाखैनि बारा अरदाबावसो सावो जोंहानिया नै गेस दङ ओमफ्राय गेसखौहाय जा गेसखौ सोआखैनो गेसनि सायाव अब्लाबो जा एसां माबा आरोना फाइटार बायदि खामानि मावनांगौ आरोना जानायफोराहाय माने बाबाया खामानियाव थाङो नालाय आंनि हासबेन्डआबो खामानियाव थाङो बेनिखायनो मिसिं बायदि खामानि मावनांगौ बायदि जायोना अब्ला ओमफ्राय अरदाबाव संबाथाय माने एसेबाबो थाब जायो आरो गेसनिफ्राय साबसिन जायो आरो अरदाबावहाय थाब मोनो गेसाव जाहैबाय जेरै मिडियाम ओरैनो जालाङो नालाय अराबो दुंबाय दिनैहायो रिफाइनजों सावदों लोगोफोर दाख्लैफोर आरो जानाय थावजोंनो सावबाय थादोंमोन थाव गुबैजों रिफाइन थावखौ लाबोआखैमोन बेनिखायनो जानाय थावजों सावदों ओमफ्राय दिनै आरो रिफाइनजों सावबाय बांद्राय बुरजाबो सावा आङो ओरैनो एसेल' सावो फिसाला दं नालाय फिसालायाबो ओरैनोबाबो एसेयावनो गथ'फोरा बिमाखौ नागिरखायो ना बेनिखायनो आं एसेल' सावो हथाथनो गाबना होजानो गियो आं बेनिखायनो एसेल' सावो आङो नै आं लोगोफोर साखिग्रोबाय संग्रोनांगौ नाथाय गुदुंथार संख्रियाबा नांगौ जाथाराबाथाय गोथाव मोनो बेखौबो फिथाखौ जाबाय थाबासो जानो हाया
गोथाव मोनदों दिनैना साबसिन जादों रिफाइनजों संनायखाय मोनबावाखैनो नैयाव होमबाबो एसेल'सै नै दा बुरजा गैला लोगोफोर नै आङो दायो रेडि खालामजोबनानै लाबाय नै मिल्कियावहाय सालाबाय ओमफ्राय बेवहाय फिथा ओमफ्रायो गिलास खुरैखौ लादों ओमफ्राय नैबेयावहायो नैबेयावहायो एसे राजाखौ लांना लाहैदों नालाय आं खामानि मावनो सम होनायखाय राजाखौ लाना होनायखाय ओंखायनो एसे होलांफानोसै होननानै बाजैनो लाबाय ओमफ्रायो नै गोदोनायावबो मा लाखो आङो फिसालाखौ बानानै लांफानोसै दुब्लियाव बेनिखायनो गामसाखौबो लाखाबाय गोदोनायाव आलायनानै नै सादा गंसे लानोसै नै लोगोफोर थांसै जोङो नायलांबाय थादो दुब्लिसिम लोगोसे आंजों थफादो लोगोफोर नै आङो दुब्लिसिम सहैयाखैनो ओमफ्राय आइमोनाहायो दङमोन लामायावनो ओमफ्राय बिसोरोहायो बेयावनो थानायखाय आङो थांबाय थाला होननानैहाय बेयावनो लोंनो होबाय आङो साहाखौहाय ओमफ्राय लोंबायबो बिसोरो दुब्लिसिम थांनाय जायासै लोगोफोर ओमफ्राय दायो बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय